खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ गुवाहाटी पुलिसनि गोख्रों अपारेशनाव सा 6 दाखाथिफोरा हमजादों। गुवाहाटी मुलुगसोलोंसालि दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 30थि गोदान बर' फरायसा बराय फोरबो हाबाफारि। गुवाहाटीआव दाखाथिफोरनि खावनाय जाथाया बांदों। गुवाहाटीनि सिलपुख्रि लामायाव दैनि पाइप गावनानै खहा जादों। पार्टीनि बेरेखा हाबा मावनायनि थाखाय बिश्वनाथ जिल्ला आफनि आफादगिरिखौ एरखबाय। लामा जाब्रथायजों सासे बर' डाक्टरनि जिउ खहा। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। गुवाहाटी पुलिसनि थाखाय मोनसे गेदेर जाफुंसारनाय। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गुवाहाटीनि गुबुन गुबुन जायगाफोराव गोबां दाखाथिजों लोब्बा थानाय सा 6 सोद्रोमाफोरनि दाखाथि हानजाखौ सिग्रोमनायनि समाव हमनो हादों। मख'नो गोनांदि दाखाथिफोरनि हानजाया नोगोरमानि गुबुन गुबुन जायगाफोराव गोबां दाय मावदोंमोन आरो गुवाहाटीनि गोबां पुलिस थानाफोरावनो हमजानाय सुबुंफोरनि बेरेखायै गसर थिसननाय दङमोन। बे गोख्रों सिग्रोमनाय अपारेशनखौ लताशिल पुलिस थानानि अफिसार इनचार्ज ज्योतिषमान नियगनि दैदेननायाव खालामनाय जादोंमोन। हमजानाय सुबुंफोरखौ सादेक आली, आकबर आली, लकमान आली, अबु बक्कर सिद्दिक, सौदुल रहमान, दरं जिल्लानि थागिरि आरो बरपेटा जिल्लानि जयनाल आबदिन होननानै सिनायथि होदों। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 30थि गोदान बर' फरायसा बराय फोरबो हाबाफारि खुंफुंनाय जायो। बे हाबाफारिनि फुंबिलियाव बड'फानि सावगारियाव बिबार बाउजेनगिरि आलासि महरै बाहागो लायो गुवाहाटी मुलुगसोलोंसालि बर' बिफाननि लेङाइ बिबुंगिरि डक्टर फागुना बरमहलियाया। बे हाबाफारिनि गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो कटन मुलुगसोलोंसालिनि लेङाइ बिबुंगिरि डक्टर हेमन्त मोसाहारिया। बे हाबाफारियाव हांख्रायजानाय गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। बे हाबाफारियाव बाहागो लानानै मुलुगसोलोंसालियाव फरायनाय फरायसाफोरा जोंनि राफोद सुबुं सम्पद आरो बिथांमोना माहारि दानायनि बिबान लानांगोन होननानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गावनि बिबुंथियाव दाजाबदेरनानै बुंथियो। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै 18थि बिसान खुगा लाइसिखौ बेखेवनानै होयो गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि सुबुं आरिमु बिफाननि बारग' बिफान गाहाय प्रफेसार अनिल बर'आ आरो बे हाबाफारियावनो बाहागो लाबावदों दुलाराय बर' फरायसा आफादनि थुनलाइयारि नेहाथारि मिनिसोरां ब्रह्मआ आरो फानदु फरायसालिमानि बर' बिफाननि बिफान गाहाय प्रणब ज्योति नार्जारि, गुवाहाटी आइआइटिनि टेकनिकेल सुपारिनटेन्डेन्ट टेनिसन बसुमतारिजों लोगोसे मुलुगसोलोंसालिनि बिजिरसंगिरि आरो बारग' फरायसाफोरा बाहागो लादोंमोन। गुवाहाटीनि स्मार्ट पुलिसआ गासै नोगोराव सिखाव खावनायनि बांलांनाय हारखौ होबथानायाव गावसोरनि आखा-फाखा नङिखौ फोरमान खालामदों। पुलिस हानजाया दायनिगिरिफोरखौ हमनो हायाखै, जायनि थाखाय सोहोरनि थागिरिफोरखौ सिगिगासिनो दङ। राहा लायैनि थाखाय गोसो बायनानै नोगोरनि गणेशनगर ओनसोलनि थागिरि सुबुंफोरा रबिबारनि फुङाव लामायाव ओंखारबोनानै गावसोरनि ओनसोलाव बांलांनाय सिखावनि सायाव रागा आरो जिंगाखौ फोरमायदों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला थांनाय दान मोननैनिफ्राय सिखावफोरा एफ्र' आरो CIDनि थाग्रा खुलि साखाथिनि ओनसोलफोरजों लोगोसे बशिष्ठनि गोबां थाग्रा खुलिफोराव सिखाव खावनाय जाथाया सोलिगासिनो दङ। जायगानि सुबुंफोरनि फोरमायथिनाय बादिब्ला साखा खबनै गारिफोरखौ सुबुंफोरनि थाग्रा खुलिनिफ्रायनो साननि सोराङावनो गोमायो आरो मटर साइकेल, सनानि गहेना, इनभार्टार आरो गुबुन गोनांथार मुवा बेसादफोरा गोमायो होननानै मिथिहोदों। बे जाथायनि बागै जायगानि बशिष्ठ पुलिसआ हेफाजाब गैयैखौ फोरमान खालामदों मानोना गोबां नाजासेयावबो दायनिगिरिफोरखौ हमनो हायाखै। गुवाहाटीनि सिलपुख्रि ओनसोलाव थांलाय फैलाय लामाया हरसेनि गेजेरावनो गाज्रियैनो खहा जादोंमोन, जायनि जाहोनाव थागिरि सुबुंफोरा गोसो बायदों। मख'नो गोनांदि गुवाहाटी नोगोर निगमनि मावथिफोरा सनिबारनि मोनायाव मोनसे लाइट पस्ट फसंनो थाखाय सिलपुख्रि पुलिस पइन्टनिफ्राय नवग्रह सियामसानसिम लामानि बाहागोखौ जावखांनाय जादोंमोन।
बे जावखांनाय खामानिनि समावनो मोनसे दैनि पाइप लाइनआ गाज्रियैनो खहा जादोंमोन। पाइप गावनायनि जाहोनाव रबिबारनि फुङाव लामाया दैजों लोमसावदोंमोन, जायनि जाहोनाव दावबायारिफोरा जेंनायाव गोग्लैनो गोनां जायो। जाथायनि उनाव जायगानि सुबुंफोरा बे जेंनानि सायाव रागा जोंखांनाय फोरमायदों आरो लामाखौ थाबैनो बानायफिननो आरो मोजां थासारि खालामफिननो बिबानगिरिफोरखौ थाबैनो राहा लानो खावलायदों। आम आदमी पार्टीआ दोलोनि बेरेखा खामानियाव लोब्बा थानायनि अजदआव बिश्वनाथ जिल्लानि आफादगिरि मेहुएल बसुमतारीखौ एरख'दों होननानै सुलुङाव फोरमायदों। मिन्थिनो मोननाय बादिब्ला मेहुएल बसुमतारीया बिहाली बियाबाव बावैसो जालांनाय बिसायख'थियाव दोलोनि बिजाथिखौ मदद होनायाव फेलें जादोंमोन, जायनि थाखाय दोलोआ गोख्रों राहा लादोंमोन। बबेखानि रायजोनि आफादगिरि मनज तनवारआ बेनि सिगाङाव बसुमतारीनो जाहोन खिन्थानो नटिस हरदोंमोन, नाथाय बसुमतारीया नटिसनि बागै जेबो फिननाय होआखैमोन, जायनि जाहोनाव आपनि दैदेनगिरि राजीव सयखियानि बिथोन बायदियै मेहुएल बसुमतारीखौ बोखारनाय जादों होननानैबो मिथिहोदों। बे समाव अनन्त गगैखौ बिश्वनाथ जिल्लानि मावथ'नाय आपनि जिल्ला आफादगिरि महरै थिसननाय जाबाय होननानैबो मिथिहोदों। उदालगुरि जिल्लानि खाजियामाटी गरमारा गामिनि डक्टर राजु बसुमतारीया लामा जाब्रबथायजों हरखाबै रुंसारि जादों। मख'नो गोनांदि डक्टर राजु बसुमतारीया गामिनि गरमारा गुदि फरायसालियाव बर' बिजोंजों फरायनानै खाजियामाटी गोजौ फरायसालिनिफ्राय 1994 मायथाइयाव मेट्रिक आनजादखौ सेथि मासियाव उथ्रिनानै कटन कलेजाव फरायदोंमोन आरो गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालिनिफ्राय MBBS आरो पेथलजियाव पस्ट ग्रेजुवेट खालामनानै बङाइगावनि ST आगस्टिन हस्पिटाल आरो लवार आसाम हस्पिटालाव पेथलजिस्ट हिसाबै खामानि मावगासिनो दङमोन। बिथांनि हरखाबै रुंसारि जानाया हारियाव सुफुंख'हायै खहा जाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।